बेथ' जोबोद आंनि थाखाय बा आइ आफा गोदा बिदा फंबाय रायजोनि थाखाय खुसिनि दिन दिनैनि थाखाय बुंनो सानोब्ला आरो गोबां गिदिर गिदिर जनगोष्ठी नेताफ्रा आंजों कन्टेक्ट खालामगासिनो दङ। आं थांनाय दानखालिबो मोनसे चेनेलाव बुंदोंमोन जे मैयानिफ्राय आं मोजां स्टार्टसिन खालामदों। दिनै खमसे खम आङो दर टु दर केम्पेइन खालामदों, गैयाबाबो 6-7टा दिनै खालामलांगोन हरनि 12-1टासिम गोबां प्रग्राम दङ। आरो आं सानदों दे फैबाय थानाय बिसायख'थियाव 1 नं लकसभा बियाबनिफ्राय बेयाव खुनु माबा कन्ट्रिजा गैया आरोखि पाब्लिकनि अननाय मर्यादायाव बेयाव देरहानायखौ आं खाथा नुहरबाय। आरो बारे बारे आं बेखौनो बुंनो सानदों, खारन मानो होननानै बुङोब्ला जोंनि नैबे पाब्लिक रिलेसन पार्टिनि नेतृत्वआव मानो होनना बुङोब्ला नैबे जोंनि पाब्लिक रिलेसन पार्टिनि जितु रिजनाल पार्टि हिसाबै जेरैखि जाया मानो फैबाय थानाय दानाव बे 100% निश्चित देरहागोन। खारन पाब्लिकनि अननाय आरो मर्यादानि खेथ्रआव जे जोंनि नैबे जिहेतु जाहाजनि सावगारियाव आं सानदों मा बे जाहाजनि सावगारियाव होनानै निस्सय फैबाय थानाय दिनाव देरहागोन। मानो होननानै बुङोब्ला बे जोंनि थाखाय जोबोद गोनांथि। आरो जेखियानो जाया मानो ग्लोब ग्लोब दिनै आङो दा खालामनानै फैदों बे मिटिङाव गैयाब्लाबो आदिबासिफोर दङ आरो जोंनि बर'फोरबो दङ आरो गोबां जनगोष्ठीफ्रानो दा आंखौ आजावनानै लादों। खारन इउपिपिएल बिपिएफनि दिना थांबाय बे 100% सियर। मानो होनना बुङोब्ला दा गोबां बुंनो सार जों एबार जों बिसिनि सायाव फोथायनाय गैला आरोखि बे बाथ्राखौ बुंदों। दा गतिके आं सानोदि गोबां आङो गिदिर गिदिर जनगोष्ठी लिडार नेताफोरजों सावरायनानैसो जे नैबे बिसायख'थियाव ओंखारदों आरो गोबां बिजिनिनिफ्रायबो बाङालि फेडारेसन आरो गोबां दस्रा जनगोष्ठी लिडारजोंबो आं डिसकास खालामगासिनो दं। बिथांमोना मोनसेल' खोथा बुंदों, क'क्राझारनि खेथ्रआव जों एबार बरंस' केन्डिडेटखौसो जों नायनानै होगोन, मोजां केन्डिडेट नायनानै, खुनु जों पार्टिखौ नायनाय नङा एबार खेथ्रआव। खारन 10 बोसोरावबो जेरखम हिरा सरनियाबो लुथिनानै थांबाय। दा बेफोरबायदि खेथ्रयै जेन'बा फैबाय थानाय दं गमामायै ओंखायनो सानदों दि एबारनि खेथ्रआव क'क्राझाराव जेरैखि जाया जे नोंथांखौ जों गोसो सिंनिफ्राय सायख'बाय। आरो बे खोथा बिथांमोननि जे खोथा थागोन बिथांमोना बेसेबांसिम आंनि सायाव फोथायनाय दङ। आरो आं बेखौनो बुंनो सानदों दे दिनै आङो गुबुन जेनेबा हान्जाफोर बायदि जेरखम इउपिपिएल बिपिएफआ माखासे जे अरुनदय स्किम माबा माबियाव बिदिनो दावराव दावसि जालागासिनो दङ आरो बेफोरबायदि खेथ्रयै आं खिन्थु आंनि फाइटआ जाहैबाय आं बेखौनो बुंनो सानदों दा बेयाव खुनु रावजों फाइट जानाय नङा। आं 50-60 थावजेन्डनि गेजेरावनो एप्रक्सिमेटलि इउपिपिएल बिपिएफखौ क्रस खालामनानै थांगोन आरोखि नैबे मुहुर्त टाइमाव। इउपिपिएल बिपिएफआ सोर बेसेबां मोनगोन मोना बेखौ मिथिया। दा जेरखम पाब्लिकफ्रा आंनि सायाव ट्रास्ट बा बिश्वासखौ खालामदों जे बेखौनो आं फोथायनानै लायो जे निस्सय बे पार्टियानो आंनि पार्टिया देरहासार जागोन फैबाय थानाय दिनाव। गमामायैनो आं बेखौनो बुंनो सानो जे आंनि फाइटआ जाहैबाय हेमेन्त बिश्व शर्माजोंसो। आं सोरबा प्रमदखौ आं गाज्रि मोना, सोरबा हाग्रामाखौ गाज्रि मोना, बिथांमोना गावसिनि राजनितिखौ खालामबाय थादों। खारन जोंनि माहारिया जिहेतु बे सासे चिफ मिनिस्टार स्वराजारि बस्थासारिजों जेरखम फिदिंजागासिनो दङ, बे खेथ्रआव जों दुखु गोनां बाथ्रा दिनै नैबे पार्टिखौ दिनै गमामायैनो लानानै फैनांगौ जादों। खारन मोनसे स्ट्रं हिसाबै दे कमिटमेन्ट यं जेनेरेसन हिसाबै आं बेखौनो बुंनो सानदों जे बेयाव 100% निश्चित जोंनि पार्टिनिफ्राय देरहागोन। आरो आं सानोदि जाहाजनि सबिया खमसेखम 50-60 थावजेन्ड एप्रक्सिमेटलि क्रस जागोन गुबुन हान्जानिफ्राय। दा आं बेखौनो बुंगोन पार्टिया जेखि जाया माने केन्डिडेटआ मोजां जानांगौ। बे खोथाखौ बारे बारे दस्रा जनगोष्ठीया बुंदों। जों जिहेतु बे एसटि सेटसार जों मोजां मानसिखौसो नायगोन। दा गतिके दा पाब्लिकनि मेगननि नोजोराव बुंदों जे नोंथांखौ जों फैबाय थानाय दङ 100% निश्चित सापर्ट होगोन आरोखि बे खोथाखौनो बुंदों आं। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, उडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।